खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 26 जुलाइ 2022 मायथाइ एबा 9 सावन दान 1433 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। बे रबिबारनि फुङा नोंथांनि फोथायथि आरो दैदेननाय गोहोखौ सान इसोरनि जर'खा गोहोमजों रुजुजायै गोहो होगोन। मावख' एबा समाजारि थाखोआव थालांनाय जेथो गोनां जेंनाफोरखौ सुस्रांनायाव नोंथांनि गोजोन नोजोरा थिरांथा लागोन। फालांगियाव मोनसे गोदान मावखान्थियारि बाहागोदारि थांखि लानो हागौ, जाय इयुननि राङारि थांखिफोरखौ गोख्रों खालामगोन। मोनाबिलि समाव नखरनि सुबुंफोरजों रंजा खुसिजों सम बारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि मोगथाङारि सानस्रि आरो नोजोरनि गोहोजों रांखान्थियारि सम्पथिफोरखौ बांहोनायनि सान जागोन। गोजाम रां खाथायनाय एबा दोनथुमनाय स्किमनिफ्राय लुबैनाय फिथाइ मोनब्ला रांखान्थियारि थासारिया जोबोद गोख्रों जागोन। फालांगियारि दावबायनायफोरखौ फोरमायनाय जागोन, जाय फैबाय थानाय सानफोराव गिदिर रादायफोरखौ दैदेननो हागौ। गावनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन आरो नोंसोर सानैजों न'नि साजायनायखौ सानगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि रायज्लायनाय रोखोम आरो गोख्रों मेलेमआ मानसिफोरखौ नोंथांनि फारसे गोसो बोहोगोन। आरिमु, मेडिया, मार्केटिं एबा IT आयदानि थागिबि सुबुंफोरा गावनि गुबै रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय मोनसे मुंदांखा प्लेटफर्म मोननो हागौ। रांनि बेलायाव सासे रोंगौथि गोनां लोगोनि बोसोनआ नोंथांखौ खहानिफ्राय रैखा खालामगोन। बिदा-फंबायजों गोरोबलायनाय आबहावा थागोन आरो गोजाम गोरोन्थि बुजिलायनाया अरायनि थाखाय जोबलांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें मुगा गाब। कर्कट राशि। दिनै नोंथाङा गावनि देहायारि आरो गोसोआरि गोहोखौ थि समानथि लाखिनो नांगोन। हाबानि होंगो-दोंगोनिफ्राय गावखौ एसे सम होदो आरो ध्यान यगा खालाम। खामानि थिलियाव थाखोमानाय सुथुरफोरनि खामानिफोरनिफ्राय सांग्रां जा आरो नोंथांनि सानथांखिफोरखौ बयनिबो सिगाङाव फोरमायनो नाङा। जिउनि लोगोरिनि हेफाजाबारि आखुआ नोंथांनि गोसोखौ फोजौखांगोन आरो गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रुपा गाब। सिंह राशि। दिनै सिंह राशिनि सुबुंफोरनि गोहोम, मान-सन्मान आरो समाजारि थाखोआव गोबां बांगोन। राजखान्थि, आफाद एबा खुंथायारि बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ मोनसे गिदिर बिबान होनो हायो। फालांगियाव बायग्राफोरनि फोथायनाया बांनायनि जाहोनाव टार्नओभार बांगोन। गथ'सा हान्जानि माबा मोनसे जर'खा जाफुंसारनायनि थाखाय गासै नखराव रंजानायनि आबहावा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा सनाथि गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि रोंग'थि आरो मोजाङै बिजिरनो हानाय गोहोआ नोंथांखौ मोनसे गिदिर जिउ राहायारि खैफोदनिफ्राय ओंखारहोगोन। गोजौ सोलोंथाइनि बेलायाव गोदान प्रजेक्टनि खामानि जागायनाय एबा माबाफोर गोनां आर'जलाइ हरनायनि थाखाय साना जोबोद मोजां जायो। सोरखारि मावख'फोराव थाबथानाय लेखा बिलाइफोरखौ सासे गोजौ थाखोनि मावख'गिरिनि हेफाजाबजों सुस्रांनाय जागोन। बिमा-बिफानि सावस्रियाव जौगानाया गोसोआरि सुखुखौ होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दन गाब। तुला राशि। दिनैनि साना गावारि सांग्रांथि आरो इसिङारि गोजोननि सान जागोन।
गोजान गोजान जायगाफोरनिफ्राय नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननो हागोन, जाय नोंथांनि जिउ राहाखौ गोदान गोहो होगोन। दिनैनि साना आरिमु, समायना एबा फेशन दारिमिनजों सोमोन्दो थानाय फालांगिरिफोरनि थाखाय गोबां मुलाम्फा जानायनि इसारा होनाय सान। नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन आरो मोनाबिलिया मोनसे गोजोनथाव जायगायाव थांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा जेबो जाहोन गैयाजासे खैफोद गोनां थिरांथा लानाय आरो हाखु-दाखु गोरोबथा खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। खामानि थिलियाव लोगोफोरजों सोमोन्दो लाखि आरो दान्थे-बिदान्थे गोनां आयदाफोरनिफ्राय गोजानाव था। गारि सालायनाय समाव सांग्रांथिया गोनांथार। बेलासियाव गावनि जिउनि लोगोरि एबा नखरनि गेदेरफोरजों जिरायनानै रायज्लायनाया नोंथांनि गोसोआव थानाय गोनो-गोथोखौ आबुङै फोजोबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै फालांगियारि बाहागोदारियाव मोनसे गोदान महर फैगोन आरो गावजों गाव गोरोबलायनायनि गेजेरजों खामानिया गोख्रोङै आबुं जागोन। हाबा जानाय जिउआव मोजां मोननाय आरो राफोद जागोन, जाय गोजाम गोरोन्थि बुजिलायनायखौ गोजान खालामगोन। बिजिरसालि एबा दान्थे-बिदान्थे गोनां सम्पथिजों सोमोन्दो थानाय केसफोराव थिरांथाया नोंथांनि फारसे फैनायनि मिजिंथिनाय जादों। बेलासियाव समाजारि हाबाफारिफोराव नोंथांनि नुजाथिनाया नोंथांनि मान-सन्मानखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गाब। मकर राशि। मकर राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गावनि रोंगौथि आरो गोख्रों आब्रुथिनि गोहोखौ बेरेखा हान्जाखौ गोजोन होनायनि सान जागोन। साख्रियाव थानाय गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांनि सम थि खालामनाय आरो बावसोमनायजों गोहोम गोग्लैगोन। गोजाम लन एबा बेंकजों सोमोन्दो गोनां लेनदेननि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय दिनै बानायनाय स्किमफोरा फिथाइ गोनां जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। कुम्भ राशि। फोरोंनाय, लिरनाय, बिजिरसंनाय आरो सोरजिलु बिथिङाव नांथाबना थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे जाफुंसारनायनि जाहोन जागोन। स्टक मार्केट एबा सिगांनि समाव बानायनाय जायखिजाया राङारि फान्डनि रां खाथायनायनिफ्राय दिनै गोबां मुलाम्फा जानायनि इसारा दं। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदै थागोन आरो लोगोरिजों रमान्टिक प्लाननि सायाव सावरायनाय जागोन। गथ'नि जिउ राहाजों सोमोन्दो थानाय जिंगाया जोबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा जामुन गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि नोजोरा नखरारि जिउ आरो नखरनि गोनांथिफोरनि सुबिदाफोरखौ फेहेरनायनि सायाव थागोन। हा, सम्पथि एबा गोदान गारि बायनाय आरो फान्नायजों सोमोन्दो थानाय लेखा बिलाइफोरखौ आवगायलांनो थाखाय दिनै मोनसे जोबोद मोजां सान। बिमानि अननाय आरो बोर होनाया नोंथांनि थाखाय मोनसे हेफाजाब जागोन। बेलासि समाव बबेबा धोरोमारि एबा नखरारि फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।